एसे खामफैनानै जानो गिनांगौ दासिमबो खामखांजोबाखै नंगौ ट्रेयाबो एनै बेसेबांखिनिल' बासायनो हादों साफाताबो रानजोब्बाय। What's up everybody, welcome back to the channel. This is Angni, a video creator. लोगोफोर नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेल होनानै एसेब्लाबो बुजिखाबाय। मैया बावै आङो भिडिअ मोनसे आपल'ड खालामदोंमोन अर खामनायनि सायाव। जिनाखि जोंहा राबार स्टक खालामनानै दोनोमोन आरोना बिदिनो आथा फसरनानै जोङो स्मक हाउसाव होनानै जमा खालामनानै दोन्दोंमोन। फानथ'वाखैमोन बे रबारा माने मिनिमाम 60 कुइन्टेलसो जाबायमोन आरोना स्क्रेपजों सिटजों लानानै। दा गोबां लस जाबाय आरो बेवहाय आंनिल' नङामोन। आंनि बिबथै सानै आदैमोननिबो दंमोन बेवहाय। बिसिनाथ' बिराद बुरजा बागाना बिदिनो सासेना 18 बिगा सासेना 13 बिगा ना बेसेबांबानि राबार सिटमोन आरो खनसेबो फाननो मोनखायाखैमोन जोङो फानथ'खायाखैमोन आरो बिदिनो स्मक खालामनांगौ नालाय माबाखौ राबारखौ एसे ड्राइ खालामनांगौ जायो उखुन्दै होनांगौ जायो उखुन्दै होनो होननानै दोनबाय थादोंमोन। माखासेखौ होगासिनो दंमोन आरो खामानि मावग्राफ्राबो न'निनो गोजामोन गासिबो गुमैमोन दंमोन बिदिनो आदाबो खामानि मावोमोन आरोना। दा जोङो हरना गुना हाम्फेजों आंजों नोंथांमोनाथ' गोबां सिगांनि भिडिअफ्राव नुदों नैबे स्क्रिनाव नायबानो नुदों बे समाव आङो फिसाजोखौ गालांलायनानै बिबैजों गेलेनो गालांनानै जोङो मोना गुना हरना गुना 8टा 9टा जाबायमोन मालाबा रबार हानानै गोबां खस्थ' खालामदोंमोन आरोना। बे खस्थ'नि फिथाइखौ जों दिनै मोननो हायासै। जेबो नङा जोङो दुखुआथ' थाया नङा जाया नङा बयबाबो एसेबाबो खस्थ' खालामनायनि फिथाइखौ मोननो लुगैयो दुखु जाखायो बेफोरबायदि समाव। दा माने बिखा गावो खुगा गेवा होननाय बायदि जादों आरोना लोगोफोर बुंनानै बुंस'नो माने राव जेबो मोनै बायदि जादों आङो। बे अर खामनाय समाव मा बुंगोन मा थागोन बेफोरबायदि जादों। दा गोबां मानसिफ्रा कमेन्ट खालामदों बे राबारा सोरनिमोन आरो बोरै खामनो हमखो फायार ब्रिगेड लेंहराखैमोन नामा। फायार ब्रिगेड लेंहरदोंमोन बहुद माने कल खालामदों आरोना फायार ब्रिगेडखौबो खिन्थु खामखाजोब्बायमोन आधा आधि खामखाजोब्बायमोन। बे समावबो फन खालामबाय थादों फनखौनो रिसिभ खालामाखै आरो माने माजबादनि असि सारनावबो फन खालामबाय थादोंमोन आङो खिन्थु असि सारा सिगांनि फुरानानि नाम्बारासो दंमोन आंनाव ट्रेन्सफार जाबायमोन बियो। उनावहाय फुङाव सारा फन खालामनानै आंखौ बुंहरफिनदों आरोना आङो ट्रेन्सफार जाबाय आं माजबादाव गैयामोन आङो एसे बेस्थ'मोन बेनिखायनो फन हमनो हायाखै होनना बुंदों आरोना बियो आंखौ। बिदिबो मोनासै हरावबो आं बुहुत बार ट्राइ खालामबाय आदैमोनाबो फन खालामदों फायार ब्रिगेडबो मोनफैयासै। आरो जि जायगायाव माने बेफोरबायदि अर खामनो हमदों जिनाखि जोंना राबार स्टक खालामनाय जायगामोन बेवहाय माने दैनि सुबिदा बारा मोजां नंखायामोन आरोना दै मोनखाया बेहाय। जोंहानि न'नि बिदिनो 2 किल'मिटारसो गोजानाव आरोना गोजान जायो एसे 2 किल'मिटार एसे बारा जागोन 3 किल'मिटारसोआनो जाफ्रामगोन एसे गोजान जायो नालाय न'निफ्राय। हानायबो जायामोन सिगां समावलाय टेपिं खालामनाय समाव आदामोन गुमैमोन थाबाय थादोंमोन आरोना डिउटि होबाय थादोंमोन। दा बेजोंनो फरायनायनि खरसा माबा माबि जि सिमां नुदोंमोन बे गासिबो सेवहांगार जाजोब्बाय आरोना। बाथ्रायाथ' ओरैबायदि अर खामनायनि जाहोना जाहैबाय गासिबो न'नि गोजासोमोन नालाय गोबां गोसो होनानै मावदोंमोन आरो खामानिखौ आदैमोननि बिसोरो थिखा लादोंमोन। जोंहानाथ' बारा बुरजा नङामोन जोंहानाथ' 2 बिगाल'सो नालाय 2 बिगानि राबारल'सो आंना मिनिमाम 2 कुइन्टेलसोनि बारा जागौमोन आरो राबार सिट जमा खालामनानै स्मक होनो गोनां दंमोन नालाय बिसिना स्मक खालामगासिनो दंमोन माने उखुन्दै दुमगासिनो दंमोन आरोना बिसिनिखौ आदैमोननिखौ। दा बिसिना जोबफ्रामजोब्बायानोमोन बिसिनि जोब्बासो आं उनाव होनोसै होननानै आंहा स्मक हाउसबो बानायनो हाथ'वाखै नालाय आदैमोननियावसो लांनानै हैयोमोन आरो जमा दामोला बिदिनो नोंथांमोना नायनो हागोन नै फुरा न' गंसे जाफ्रामजोब्बायमोन। आं थाङिया एसे मास मोनसे जाबायमोन आरो बेवहाय बे स्मक माने जमा खालामनाय जायगायाव थाङिया। ओमफ्राय न' बुंनानै थानोबो जायगा गैलामोन आरो दा गुबुन मोनसे खथायावबो माने भर्टिक जाजोब्बायमोन आरो 60 कुइन्टेलनि बारासो लस जाबाय आरोना बिदिनो स्क्रेपजों जाबजों सिटजों स्क्रेपजों। बेनिफ्राय न'फोरखौ नायोबाथ' नोंथांमोना नायनो हागोन न'फोराबो सेवहांगार जाजोब्बाय गासिबो माथो खालामनो आरोना। जोंखौ मोनसे गियान होलायबाय जाहाथे बिजनेसाव बिदिनो लस मालाबा लाबबो जायो लसबो जायो। दा साननानै नायोब्ला आदाया स्मक होबाय थानाय समाव 7टासोसिम थानो मोनदों होननानै दंमोन होननानै बुंदों आरोना गाव 7टासो उनाव बे न'आव फैखांबाय न'आव फैखांनानै घटनाया 9टासो समाव जादों आरो बिदिनो 9टासो समाव गामिनि मानसिफ्राथ' थाब थाब उन्दुजोबो नालाय जानानै सोरबा बायदिया 6टा 7टासोआवनो उन्दुयो बिनिफ्राय उन्दुलांबाय मानसिफ्राबो बिदिनो उनाव बारा अरा खामनाय समावसो एसे मिथिबाय आरोना आन्दाज मोनबाय आरो उनाव फन खालामनानै जोंबो 10टासोआवसो मोनहैदों एसे खामग्लिखाबायमोन अरा। बेनिफ्राय फायार ब्रिगेड गोबां ट्राइ खालामबाय आङो कल खालामबाबो मोना फायार ब्रिगेडखौ। दा फायार ब्रिगेडबो मोनासै आरो बिथिं दैनिबो सुबिदा गैया दैजों खोमोरनोबो बाला एसे सारफावलाबायबाय अब्लाबो अरखौ खोमोरनो हाया आरोना मम बायदि खामग्लिजोबो एसे माबा नांबानो अर नांबानो खामग्लिजोबखायो आरोना राबारा ओरैबायदि माने होबथानो हायासै आरोना लोगोफोर। दा बेनो ओमफ्राय आदाया बिदिनो अर होनानै गारबोदोंमोन खिन्थु अर होनाय जायगायाव माने खामथावना नङामोन आरोना
एसे माबाया जिनाखि जोङो स्टक खालामना दोनदोंमोन बे दाबसे जायगायाव, बेनिफ्राय स्मक होग्राया दाबसे जायगायाव वाल दंमोन आरोना गेजेराव, वालखौबो खामसिनानै बै मोनसे वालाव नांहैबावदों आरोना। खोरखिजों खामलांखो ना माखो बुंनो हाला, आंनि सन्देहआव, आंनि साननायाव इसां इदि जाथावना नङामोन आरो। सिगांनि भिडिअफोरखौ नायोब्ला राबार स्क्रेप थानाय जमा गारबोनायफोरखौबो माने सिनाय मोनै मानसिफ्रा बिदिनो मा होनगोन, आथिं आखाइ गैजायै, खामानि मावनो रोङै, माने मालायनि खामानि मावनायखौ मेगन साग्रा बेफोरबायदि बुंनांगोन आरोना। माने बेखौबो लानानै थांदों आरो सिगां समाव। खिन्थु आङो एसे सासपेक्ट खालामदों आरो आदायाबो अर होनानै गारबोदोंमोन, बेसो खामखो ना गुबुन मानसिफ्रासो, सोरबा माने नायनो हायै मानसिफ्रासो, मेगन गोसाफ्रासो सलायजों सुखांनानै गारहरखो ना सिग्रेट खान्दा गारहरखो, बेफोरबायदि सन्देह एसे आं सानदों आरोना गोसोआव। खिन्थु बुंनो हाया दा सोरखो सोर मा दाय हमनो मोनानि समाव जानाय। आं एसे सासपेक्ट खालामदों आरो। खिन्थु गेस टेंकिखौ दानफ्लंनानै बेवहायसो अर सुखायोमोन आरो। उखुन्दैखौ गोजौआव थांहोनांगौ नालाय, राबार शीटआव एसे माने स्मक जाहोनांगौ, कालार जाहोनांगौ। दा बेनिफ्रायसो बिदि जाखो, ओरैहाय बा सोरबाफोरसो बेफोरबायदि खालामखो गाज्रि नोजोरै, बुंनो हाला दा लोगोफोर। अब्लाबो जों माने दुखु दंब्लाबो गोसो सिङाव। दा बेनो लोगोफोर, जोङो रावखौबो दुसिनो हाला, रावखौबो सिखावबो हमनो हाला। मोनानि समाव जाबाय जाथाया। आदायाबो माने स्मक होनानै गारबोदोंमोन जाहैदों बै जिनाखि अर खामनाय जायगा, बे जायगायाव माने अर दुमनानै स्मक होयो नालाय, माने उखुन्दै होनानै कालार खालामो नालाय एसे माबाखौ, जिनाखि राबार शीट रुलार मेसिनाव होखांनानै ड्राइ खालामनानै एसे माबा खालामो नालाय। एसे आसरित आरोना, माने सानथावाबो बोरैबाबा। वाल मोननै दं नालाय, बे स्मक जायनाखि उखुन्दै दुंग्रा बेवहायथ' गासिबो माने पाक्कानि वाल दंजोबखायो। बे वालखौ बोरै बारसिनानै बै मोनसे वालाव बेयाव खामहैखो, बेखौ आं एसे सन्देह खालामदों आरोना। माने बोरैहाय खामहैनो मोनखो बेवहाय, माने अरा जोंब्लावदोंबाबो बेवहाय लासैसो उनावसो बेयाव खामहैनांगौमोन। माने बेयावथ' वाल होथेजोबनायखा, खोरखियाबो गासिबो माने प्लास्टार होजोबनाय। बै जिनाखि दामोल दोननाय जायगा आरोना, बेवहाय बोरै खामहैखो आं बेखौ एसे सासपेक्ट जादों आरोना। दा हरनि समाव जानाय जाथाय, बोरैहाय सोरखौ मा दाय हमबावनो, सोरखौ मा बुंबावनो, बेफोरबायदि जाबाय। दा जोंखौनो मोनसे गियान मोनसे फोरोंदों आरोना। दा जों मोनसे बेनिफ्राय एसे साबधान जानांसिगोनलाय। दा आदामोनाबो बेयाव माने हरनि समाव नेनो हायासै, सान हर सानफ्रामबो खस्थ' खालामनाय, गावनि थैखौ दै खालामनानै खामायनाय जिनाखि सानदोंमोन, बेफोर सिमांफ्रा गासिबो फैमाल जाजोब्बाय। जिनाखि बेजोंनो गथ'नि एडमिसन खालामनो गोनां दंमोन, आदामोनाबो गुमैमोनाबो बेजोंनो अनेक बिदिनो गावनि जिउ खुंनायाव एसेबाबो थाखा फैसा मोनगोन होननानै बयबो खस्थ' खालामो, नङा होमबा? खस्थ' खालामनायनि फिथाइखौ बयबाबो मोननो लुगैयो। दा बेफोर गासिबो साननाय सिमांफ्रा फैमाल जाजोब्बाय आरो। दा बेनो मेन भुला जोंनिया, बेवहाय मानसि थायैया बिराद गिदिर भुल जाबाय आरो। जेनेबा आदामोनाबो सम थानो हायासै बेवहाय, सानफ्रामबो खस्थ' मेगन मोदै खालामबाय थानाय नालाय, बिसोरबो एसे रेस्ट लानो नंबाय, बेनिखायनो स्मकल' होनानै न'आव फैदोंमोन जाहैदों आरो। बे समावनो बोरैहाय खामनानै थाखो बुंनो हाला। दा रावखौबो राव जों दायबो होनो हाला, बेफोरबायदि जानानै फैबाय आरोना लोगोफोर। दा बेनो, बे बोसोराव आंहा बुहुत नुकसान। आंहाथ' बारा नुकसान जाबावाखै, आदैमोना बुहुत बुरजामोन आरोना बिसिनिया। आंना 2-2.5 कुइन्टेलसो लस जागौमोन। आदैमोनाथ' सासेयाव बुहुत बुरजा, बिसिना सासेयाव मिनिमाम 25 कुइन्टेल 30 कुइन्टेल बिदिमोन आरोना सासेयाव आदैमोननिया। मथा मथि गासैजों लानानै जोंनिया साथामनिजों, आदै सानै दंमोन नालाय, आंनि असे, जोंहा फादारनि फंबायमोननिया, गासै जों टटेल लानानै जमा मोनसे जायगायावनो दोनोमोन नालाय। आंनाथ' स्मक गैया जाहैबाय, आदैमोननियावनो आं स्मक खालामनो लाङोमोन। 60 कुइन्टेलनि बारा माने लस जादों आरोना। न'खौ हमोब्लाथ' गासै 20-25 एल, माने 20-25 लाख नुकसान जाबाय आरोना बे बोसोराव। नायदो होमबा नोंथांमोन, इसेबां खस्थ' खालामनानै बेफोरबायदि लस जायोब्ला माने बिखाया गावखागोन बयनाबाबो, गोसोआव दुखु मोनब्लाबो आरो मा खालामबावनो। जाथायानो जाबाय जिथिया, बेखौ जोङो साननानैबो मोनफिनला। नेक्स्ट टाइम आरो जों गावनो एसे साबधान जानांसिगोन आरो। जोंनि हारिनि गेजेराव, जोंनि समाजनि गेजेराव सोरबा बायदिया दुखिया जानानै थाब्लाबो खायफाया नासयो, मिनियो, मुगैयो, आरो सोरबा बायदिया मावनानै दांनानै जाब्लाबो मेगन साग्रा गोबां दङ बेफोरबायदि आरोना। स्क्रेप माने राननानै थानाय स्क्रेप, जिनाखि जोंहा माबायाव थायो, काबाव दोनो जोङो, बे राबार दंफां खायोना, बे राननानै थानायफोरखौबो खावनानै लांबावो बारिनिफ्राय। होमबा नायदो बेसेबां माने गोसो मैला मानसिफोर थायो। आं एसे सन्देह खालामदों आरोना बेखौ, खिन्थु बुंनोबो हाला दायो सोर सावदों, सोर मादों, बेबायदि जाहैबाय आरोना। हरनि समाव जाबाय नालाय। थ' बेनोसै लोगोफोर, बेयो माने आपडेटआ नोंथांमोननो फोरमायनाया बेनो। आंनिबो दंमोन, आंहाबो लस जादों आरोना, माने आदैमोननि दंमोन, जायफोर आंनि भिडिअ नायो, नोंथांमोना आङो ब्लगनि थ्रुयै, आंनि बिदिनो फेमिलि ब्लग लाबोयो नालाय, आङो नोंथांमोननिसिम शेयार खालामनो नाजायो भिडिअ बानायनानै, आंनि मावनाय दांनायनि सोमोन्दैबो, बिदिनो आं मा थायो मा जायो बेफोरनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खिथायो नालाय, ओंखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनाय जाबाय आरोना लोगोफोर। थ' बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नेक्स्ट भिडिअ थांबाय लोगो मोनफिनगोन।